बर' समाजाव बेफोरबायदि आइजो थानो नांगौ बेफोरबायदि सहायसुलि ना दुखुआव सुखुआव जेखि प्रब्लेमानो जाया मानो जुलि लानाय समाव बुङो नोंखौ गावनि बिसाय होननानै ना एबा बिसि होननानै हौवाफोरा ना नाजावो आरो आंगोरायै समायलायो थैस' थांस'नो दुखुआव सुखुआव आं नोंनि फोथायसुलि एबा फोथायसुला लोगो जानानै थागोन नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन नायदो होमबा दुखुआव जाय नोंथांमोना गावनि बिसायखौ गारनानै खारदों गावनि बिसिखौ गारनानै खारदों नोंथांमोना नैबे आइजोनिफ्राय सोलोंनानै ला आरजाथावै गनायजाथावै भिडिअसखौ नायस्लायस्लाय बिथांमोनखौ हेफाजाब हो बिथांमोननि गोसोखौ गोजोन हो बे फाथैलाय बिसिनाया माबोरै जालायखो जुलिखौ खालामो समाय लानानै इसोरखौ सिगाङाव दोननानै ना इसोरखौ जोङो सिगाङाव दोनो बिनि उनाव जोङो इसोरनियाव समाय लानानै रायजो राजानि गेजेराव जुलि जायो रायजो राजायाबो इसोरखौ फोथायो इसोरखौ फोथायनानै जुलि खालामना होयो आरो बिनि उनाव जेब्ला इसोरा जायखौ जुलि खालामबाय रावबो मानसिया बेखौ दाबोखाथों नायदो लोगोफोर गोथार शास्त्रआव लिरनाय दं इसोरा जायखौ जुलि खालामबाय बेखौ दाबोखाथों अब्ला खुलुमबाय लोगोफोर नैबे भिडिअ स्क्रिनाव होनाय भिडिअखौ गोबाङानो सोंहरदों आरोना गोबाङानो मिथिबाय आरो गोबाङानो मिथियाखैबो जानो हागौ जाय मिथियाखै बिथांमोना सोंहरगासिनो मा जायामोन मा जानायमोन आरोना बिसिया भिडिअ होबाय थानायलाय ना स' आङो फुल डिटेल्सखौ आङो खोन्थालांगासिनो दङ बिथांजोनिफ्राय भिडिअनिफ्रायनो नोंथांमोना खोनानो मोनगोन बाट गिबियावनो आङो बे बाथ्राखौ बुंनो फैदों आरोना जोबोद इम्परटेन्ट मानो होनोब्ला जानांगौ जोंनि बर' समाजावहाय जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि आइजो थानो नांगौ बेफोरबायदि सहायसुलि ना दुखुआव सुखुआव जेखि प्रब्लेमानो जाया मानो ना जों जुलि जानाय समावनो जोंहा समायखिरा लानाय दङ जाय समायखिराया गासै धोरोमाव दङ थ' आं बुंनो फैयो बेखौनो आरोना जेब्ला जुलि जायो जुलि लानाय समाव बुङो नोंखौ गावनि बिसाय होननानै ना एबा बिसि होननानै हौवाफोरा आरोना हौवाफोरा बिसि होननानै आरो हिन्जावफोरा बिसाय होननानै ना नाजावो आरो आंगोरायै समायलायो थैस' थांस'नो दुखुआव सुखुआव आं नोंनि फोथायसुलि एबा फोथायसुला लोगो जानानै थागोन नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन नायदो होमबा दुखुआव सुखुआवनो थैस' थांस' जों थैयाखै थैस' थांस' दुखुआव सुखुआवनो दायो दुखुआव गोग्लैदों बिथाङा दुखुआवबो बियो गावनि बिसायखौ ना ओरैबायदि हेफाजाब होगासिनो गोबां खस्थ' मोनदों मिथिगौ जोङो हिन्जावाबो मोनदों न'खरनि मानसिफ्राबो मोनदों लोगोसे गावबो मोनदों थ' नोंथाङा साननानै नायदो दुखुआव सुखुआव ना दुखुआव सुखुआव एसेग्राब बेबायदि सहायसुलि आइजो जोंनि बर' समाजाव नांगौ थ' जाय नोंथांमोना गावनि बिसायखौ गारनानै खारदों गावनि बिसिखौ गारनानै खारदों नोंथांमोना नैबे आइजोनिफ्राय सोलोंनानै ला जाय आइजोआ गावनि बिसायनि आथिं जसेयावबो दिनैसिम ना दुखु आरो सुखुआव लोगोसे दङ नोंथांमोना बिनिफ्राय सोलोंनानै ला मोजां नलेज आरो आं बुङो नोंथांमोना बै जानला मोनला भिडिअसखौ ना गाज्रि भिडिअस भाइराल जानाय बेफोरखौ नायस्लायस्लाय बेफोरखौ शेयार खालामस्लायस्लाय ना नाम थांखिनानैबो बुंनो हायो नाथाय आं दायो बुंनो गोसो गैलिया बिसोर बायदिनि भिडिअसखौ नायस्लायस्लाय आरोना आरजाथावै गनायजाथावै भिडिअसखौ नायस्लायस्लाय बिथांमोनखौ हेफाजाब हो बिथांमोननि गोसोखौ गोजोन हो जों बिसोरखौ थांनानै हेफाजाब होनो हायाब्लाबो बिसोरनि भिडिअसखौ नायनानै लाइक कमेन्ट शेयार आरो गोग्गानाय रावजों ना बिसोरखौ सापर्ट खालाम कमेन्ट खालाम लोगोसे मा खालाम फल' खालामनानै हो जाहाथे जोङो बिसोरखौ जोंनि बे नायनायनि गेजेरजों मिडियानि गेजेरजोंनो बिसोरनि न'खरखौ जों मदद होनो हायो स' लोगोफोर बेयो जाहैबाय बिथांखौ मदद होनाय बिथांमोननि न'खरखौ स' नेक्स्ट बाथ्राखौ आं बुंनो फैदों जोङो जुलि जायो ना दाखालि बावैसो फाथैलाय बिसिलायबाय ओरैबायदि जोंनि समाजाव बारायबोदों दै बे फाथैलाय बिसिनाया माबोरै जालायखो जुलिखौ खालामो समाय लानानै इसोरखौ सिगाङाव दोननानै ना इसोरखौ जोङो सिगाङाव दोनो बिनि उनाव जोङो इसोरनियाव समाय लानानै रायजो राजानि गेजेराव जुलि जायो रायजो राजायाबो इसोरखौ फोथायो इसोरखौ फोथायनानै जुलि खालामना होयो आरो बिनि उनाव जेब्ला रायजो जाखांनानै गावजों गाव नांलाय खमलाय हौवा हिन्जावनि गेजेराव दावराव दावसि जासिगोन फाथैलाय बिसिगोन रायजो राजाफोराबो ज' लोगो नांनानै ना फाथैलाय बिसिनायखौ जों नुनो मोनदों स' नायदो होमबा जोंनि समाजाव लोगोफोर नाथाय
जुलि जानाय समाव एबा ना इसोरा जोंखौ जुलि जानाय समाव इसोरानो जुलि जाहोबाय होननानै रायजो राजा लानानै इसोरखौ दङ होननानै इसोरखौ सिगाङाव दोननानै जुलि जाबाय, इसोरानो जुलि खालामना होबाय, जों मानिबाय। बिनि उनावहाय जोंनो शास्त्रआव इसोरा जोंनो मा रोखा रोखा लिरना गालांदों, बुंदों इसोरा जायखौ जुलि खालामबाय रावबो मानसिया बेखौ दाबोखाथों। नायदो लोगोफोर, गोथार शास्त्रआव लिरनाय दं इसोरा जायखौ जुलि खालामबाय बेखौ दाबोखाथों। अब्ला रायजो राजाया मा गोसोजों मा रायजो राजायानो इसोरखौ सिगाङाव दोननानै जुलि खालामबाय आरो शास्त्रआव लिरनाय बायदिखौनो फल' खालामालासिनो मा खालामखो, मानसियानो रायजोआनो दिनै ना मानसियानो इसोरनि जुलि होनायखौ बोखाबाय। स' लोगोफोर जोबोद दुखुनांथाव, बे मोनसे जोबोद दुखुनांथाव जोंनि समाजाव आरोना, आं बेखौ मोजां नुहुराखै। थ' जियानो जा फैदो बिथांनि प्रब्लेमा मा जानायमोन ना, बिथाङा बबेयाव एक्सिडेन्ट जानायमोन आरो माब्रै बिनि आथिङा जखो, नोंथांमोना नायलांदो आरो लोगोसे शेयार खालाम, लोगोसे बिथांमोनखौ सापर्ट हो, बिथांमोननि न'खरखौ जिमान हायो सापर्ट हो ना। गुबुन भिडिअसफोरखौ गुबुन भाइराल जानाय मानसिफोरखौ नायालासिनो बिथांमोननि भिडिअसखौ नाय, सापर्ट खालाम आरो थुलुंगाखांनाय वार्डस, थुलुंगाखांनाय बाथ्रा बेखौहाय नोंथांमोना गोग्गाथों, बिसिनि गोसोखौ गोजोन होनो थाखाय कमेन्ट मोनसेब्लाबो लिरनानै हर, एबा नोंथांमोना बिथांमोननि न'खरखौ ब्लेसिं हर, अननानै आरोना, अननायजों बोर बिनानै हो इसोरनिसिम, लोगोसे आर'जफोराव लाफा गिर्जायाव ना, गिर्जायाव मन्दिराव जिखि धोरोमानो जाया मानो नोंथांमोना बिथांनि थाखाय आर'जाव लाफा, बिथांमोननि थाखाय जाहाथे बिथांमोननि गोसोआ थुलुंगाखाङो आरो लोगोसे इसोरनि बोरखौ मोननायजों बिथांमोननि न'खरा सान्थि जायो आरो लोगोसे बिनि देहायाव ना जेनिखि असुख बियो जाहाथे इसोरनि बोर मोननायजों लोगोसे ना नर्मेल जायो। इसोर हायै जेबो गैया, इसोरा गोथां इसोर नङा होमबा, जों इसोरखौ गोथां होननानै जों मानियो ना, इसोरा थैयाखै, इसोरा थैनो रोङा ना, इसोरा गोथां इसोर। थ' जाय गोथां इसोरा जिउखौबो होनो हायो ना, जाय गोथां इसोरा गासैखौबो सोरजिदों आरो जिउखौबो होदों, जिउखौबो होनो हायो ना, बे इसोरखौ जोङो फोथायनायजों लोगोसे जोङो इसोरनाव आर'ज गाबोब्ला, जों इसोरनियाव ना जोंनि मावनाय पापफोरखौ निमाहा बियोब्ला इसोरा निमाहा होयो, निस्सय निमाहानि गेजेरजों इसोरा नोंखौ ब्लेसिं होयोब्ला गासैबो साक्सेस जागोन। स' लोगोफोर आं भिडिअसखौ बारा गोबाव दोनलिया, आं अलरेडि डिउटियाव थांनो ओंखारबाय, आंहा सम गैयैलाय आङो बे भिडिअसखौ ससेब्लाबो लाबोनाय जाबाय। थ' थेंक इउ स' माच, आंनि जानायखौ नाजावदो, जायखौ निमाहा हो आरो रोङैफोरखौ फोरोंहर नोंथांमोननि गोग्गो गियानजों, नोंथांमोननि गोग्गो मेलेमजों आरोना। थ' थेंक इउ स' माच लोगोफोर, एसेयावनो आं भिडिअसखौ दोनथ'बाय। हेल' लोगोफोर, नै आंनि हासबेन्डनि फार्स्ट टाइम माने फार्स्टआव जानाय एक्सिडेन्ट जानाय जायगाया बेहायमोन आरोना, पाटगाव स्कुलनि दरखं मोखाङाव ओरै पाटगाव स्कुलाव फोरोंग्रा मास्टारफोर सानै थिखोनो नागिरदोंमोन आरो बियो, बेहायनो ओरै लाइन ट्राकआ गंनै स्पिडाव फाटाफाटि फैनायाव आंनि हासबेन्डखौ फुनानै गालांबाय आरो बिसोर। नैबे मेजिक गारिया गावनिमोन, गाव सालायग्रा गारिमोन बियो, बेयावनो बिदि जादों आरो। नायनायावथ' बयबो होनदोंमोन एक्सिडेन्ट जाखालिनो आथिङा मोननैबो बायजोब्बाय होननानै, खिन्थु आथिङा बायाखैमोन आरोना लोगोफोर। उनावहायसो ट्रिटमेन्ट मोजां मोनैयाव होननांगौ ना मा बुंनांगौ मिन्थिला आरो, गाराय जानानै बे गारायानो सेवनानै थै रोदा ब्लक जानानै बिदि अबस्था जाबाय आरोना। जोंबो फार्स्टआव नर्मालसो होननानै मानिनानै लादोंमोन आरो रिपर्टफोरखौ नायनानै, दानिया उनावहाय रोदा ब्लक जानानै थैयानो थाङासै, ओरै आसिथिंजाय सेस आथिंफोरा सेवजोब्बाय आरो, ओमफ्राय इनफेकसना सिंजों बारा जागोन होननानै दाना लास्टआवहाय बे दानस'नायानो फाइनेल जाबाय आरोना। नैबे मेजिक गारिया गाव सालायग्रामोन आरो, बेजों ओंखारदोंमोन आरो बेयो, बिसोर मास्टारफोरमोन। मा खालामनो आरोना, खाफाल गाज्रि, दाथ' आरो आथिङानो गैला।